सानो दे होमबालाय आंनि सना लाबोनाय गिफ्टखौलाय आं मानो मोजां मोना जानो बिराद मोजांखादा आंनि सना एबारथ' नोंजों थाबाय थासिगोन आङो सना बुंनाय आयो मोनसेल' मानो नों बुरजा सोंबाबो खिन्थागोन आङो दिनै मा खोथा बिलाय आयो राजा मा सोंखो नोंलाय बेखौलाय दा आरो आब'आ मिन्थिबा रागा जोंगोन न' मानोथो नांगौ सना जोंथ' आरो बेयाव थाङाना आब'आबो मिन्थिबा जि रायखागोन दा सना मानोथो नांगौ जेनेबा बुंनाय न'आलाय ससे थांनांगौ आरोना राजा बांद्राय गोजानद्रायबो नङा नङा सना एड्रेसखौ आं खिन्थाथ'नो हानाय नङा दे नङाबा दा आब'आ मिन्थिबा जि रायखागोन दा दे थाथ' नों दे गेलेथ' दे दा सोंबाय थासिगोनसोहाय बियो र' थाथ'नोसै आब' सना नोंसोर फैनायानो मोजां जाबाय दे आरो नोंबैनाव गोथाव जादो दे आरो आब' मिथिदो आंनि नायल' जानाय सासेल' फिसौ जि अनगोनहाय आब' सना नोंखौ औहाय आब' सना औ ओमफ्रायथ' नोमाया बेफोर मैगं थाजाफोरखौ जाहोगोन ना जाहोआमोन फालाय हजोंहाय आयै आंनि फिसाहा माबोरै देरबोखो होमबा नोङो हो नोमाफ्राबा माबोरै जोथोन लाखो खम सिन्था जाबाय थायोमोन आब' नोंसोरखौनो सानबाय थानानै हा नुवाबो मायाबो दा फैबाय दे आरो मोजाङानो जाबाय Yey, Sultana, मोजां मोनखादों ने आब'ने एबार थांथारनोबो नांला मिथिबाय ओइ आब' सना नोमाखौबो जेरैखि जाबाबो लाखिगोन दे आरो एबार फैबाय नालाय थाङोलाहाय आंबो दे जि थांबाय हायबा फैबाय नालाय मानसि थांबावनांगौ जाथोसै नांगौबा बेयावनो जेबो गैयाबाबो जेने थेनेबाबो सोलिगोन आयु नंगौना आब' साखरि मावदों होननानै मिथिगौमोनहाय आबौ हा बेफोरबायदि मेला फैसा दंबालाय आयु हाबाबो हाबा नंगौ आबौ बिदिनो आबौ नेमानाबाथाय जेखौ खालामबाथाय खालामखाथारो बिसोर आरो बिमा फिसा खुसिजों थायोमोन ने आबौ आयु आयु आंना फिसा बिदिबा न'बो लुनानै लाबाय हाबाब आइ बिदिबा नों होननायखौ फुरा खालामजोबथारबाय नोङो जेला जेब्लायबो नोंखौ बोर सारस्रिनाय सना आबौ जासिगोनानो र' लगाय मोन्देर मैद्रुखौनो आराम संनोसै ने नों जायो दा दे आबौ दे नों मा जानो लुबैयो मा जानो गोसो जायो आंखौल' बुं दे नोमबैखौ आं संना होजोबगोन आयु आब' माथो दाबो टाउनाव थानानैबो बावथाराखैलाय नोंलाय जाम्बिलाय बेफोरखौनो बावो नामा सोरबा नोंबा जानो हागौ टाउनफोराव थायो नाथाय मा खालामनो बेफोरलाय गोदो गोदायनिफ्रायनो उन्दैनिफ्रायनो नुबोबाय थानाय गायबोबाय थाखानायखौनो बावो सोरबा आरोथ' आगै मावनानै दांनानै जायाबा माखौथो जानांगौ जोंलाय थ' मोजाङानो जाबाय आब' थिग समावनो सफैबाय दा आरो जि स्पिड गायो गावहाबाथाय गायनाय फुनायखौलाय आरो माथो जेबो नङाना बेफोरलाय नोंनाबो आखाया एसे स्पिड खालामदो आरोहाय अब्लानो दा स्पिड जाबाय नोंनाबो आब' नों सिगाङावबो थाङाबाबो जागौमोन दा नों थायोब्लासो बेसे इन्ट्रेस्ट नाङो जोंफोरा थांखांनाय बाथ्राफोरखौ रायखांबाय थायो नामा सना दे गायद'
खेबा हायै दासो आं गायनो रोंबाय खोमाहाय ने आगै दों जोंहा अखा हाबाबो आब' आइजों आंजों उफाय गैया आरो न' आब' जों आब' माइरंखौलाय बायनानै जायो ना माथोमोन जोंहा दैमादैमोनहाबोथ' दंखायो माथो बायनाङामोन बे अनखाय खोमानो नोंसोरखौ एकदम गावनि फिसाजो बायदि औ अना मानो जानो आरो जोंहा आजायाबो बिसिनानो देरबोनाय दा दिनै खेबसे आंजों थांफा हजोंबो मिथिदो इच्छाला माथो गायनाय फुनाय बोथोर होनबाथाय गोसोफ्रानो आलदा मजासो नांखायो दा आंनिया मिन्थ'ना आब' जाखि गोजानाव थाया मानो जेरावखि थाया मानो गायनाय फुनायखौ हले बावनायाव गैया आङो ओं बेखायनोथ' आंनि आबा जेरिया मोजांखादा बनारबाथाय बिदिनोसै आरो माथो होनबावनो जेरावखि थाया बेजोंनो गोरोबनानै थानो नाजायो गावखौनो गाव गामियाव थायोब्ला गामिनि स्टाइलाव आरोना टाउन सहरफोराव थायोब्ला बिदिनो गावबागाव स्टाइल आगै दैबानानि नाखौलाय हमाखै नोंसोरो दङ आइया फोराननानै दोनखादों दा दाख्लैथ' जि अखाया अखा हमसोदों आरो हमसोदों नायाबो ग्लाम मोनथारदों दा आयै आंथ' मिससो खालामबाय न' जि इन्ट्रेस्ट नाङो आंहा बेफोरावसो आब' जोंबो बिराद मिस खालामखादो सानाबा मानोथो बेयाव फैखो नोङो फैनाङा ना थाबखौनो फैयाखै दा ओंखायनो फैबाय आङो थांनोमोन नोंजों नाङा साना बेवहाय फैनाङा हाब्रु नांजोबगोन माथो नोंनिया थ' नोङो जुथासो गानना फैबावबाय साना दा मा जाबावगोन बियो जेबो नङानो बेनाबाथाय बारा साना जुथाफोरा खुनानै फै बाराबा मा नायनायनि बेवहाय फैनांगौ जाखोदे बे गथ'आबो मेदलावखौ गिया नङाबा साना दा बाबा मा खालामगोन द' गिबावासो नो दा बेखौ साहा लाबोनो थिनदोंमोन गिया माथो दाबो फैदिया बे जोंहानि न'आव थांसै ना आब' माथो जाखो न'आव थाना लोंना फैनोसै दे ओमफ्राय आबा माइबो गायोथ' आरो आङो मा नोमाखौ रोङा सानदोंमोन नामा नोंलाय दे बिदिबा आबा साना नोमादैजों आंजोंखौ स्राय फट' खेबहरदो एसे गोसोखांथाय जानानै थाथोसै बा मोजाङानो आलदासिन नांबावदों माथो आगै गोबावजों गायनायखाय आब' बेबोथ' आरो इन्ट्रेस्टआनो आलदा खाथार नङा होमबा माइ गायनायाबो बो गायनो गायजायोहाय आबा दै जेबो नङा फै साना मानथो बे थादों ओरै फै जोंजों नै सानाबा हा नोमाखौलाय दिनै समायदोंना समायाखै जाखो आबा बेखौथ' साननांगोनसो ना मानखो आबा साननांलायगौ नामा सोरबा एसे साननानैसो खिन्थानांगोन दा आयौ आबा साना मोजां नुबाबो मोजां नुवाखैबाबो हानोङो स्राय मोजां नुदों होननांगौ आरो मा थोरि बाबा सना रागा जोंबाय बायदि आं नोंखौ गावनि बिमाखौनो मोजां नुदों होनगौलाय आबा सनायाबो थोरि आबा सना नोंजोंबो मा जागोन दिनै जायखि बुङा मानो एसेबाबो देलायबायहाय आं आबा गावाथ' गायाखैथ' ना दाथ' आलासिखौथ' लाबोबायहाय आबा नोम्बै मोननाव जानाय लोंनाय थानाय जेबो खमि दोनानै आबा ने इसान साराथ' ओरैनोबाबो फैखानांगौमोन दा खामानि दं नालाय बेहा बेथा सना नोम्बैनि गामिया बेफोरनोसै नायना लाखादो स्रायनो मोजाङैनो टाउन सहरफोरावलाय बेफोरखौथ' बहा नुनो मोनो बैजे होनो ना बेथा गामिनि मजायानो एकदम आलदा जाखायो दा बे आरो जि जानांगौ जाबाय थासिगोन आरो बेफोरखौ सानबाय थानानै माथो मोनबावनोसै
नंगौना साना? गावानो आंखौ एथ' मोजां जायगायावनो लाबोआखै। सिगाङाव लाबोयैखायनोथ' दा लाबोबाय आरो मा। दे नों गोसो बायदि इन्जय खालामदो आरो। बेरायनोबो मोजांथार ना आयै? औ हा बेरायनोबो मोजांथार आरो मा। आरोथ' आबैखौ लोगो मोननानै गोसोआ माब्रै नांखो? बिदि दा आबैया आंखौ। नायल' जाल' गावनि सासेल' फिसौलाखौलाय मानोथो अना जानो आबा? दाथ' आरो नोंखौ हगारहोनोसो बासिगोन बिसोरो। होमबा जों थांफिनगोन आरो? थाङाबा माबोरैथो जानो देनाय? हजोंहाय आंनि खामानि दङ, बिजनेस दङ। बेहायथ' जों ओरैनो दसे बेरायनोल'सो फैदों दा। होमबाबो थाब थाङा दे आयै। बिदि होननानै बोरै जानो सना? थांनायाथ' जों थांखानांगोन दा। ना सना बेफोरबायदि जाया आरो बिदि होननोबो नाङा नोङो मिन्थिदो? मा होनना खिन्थाबावनो आं नोंनो? बे जायगाया नोंनि थाखाय सेफ नङाना सना? जों फारसे सोरबा सोरबिया मिन्थिनांगौबा जारला जागोन ना? बेथ' बेसै आरो बे नोंनि नोमा गदाया एकदम गाज्रिथार मिन्थिदो? नाङा सना बेफोरबायदि मानसिनि महरखौबो नायनाङा मिन्थिदो? नङाबा आनलाखिसो जागोन। साला गथ' आंनि बिसिनायाव हासुबाय थाग्राना नोङो? आरो सोरांदादि जों थाबाय थाग्रा नोङो? नै गथ' नोंनि थाखायनो बेसेबा खस्थ' मोनखो आं अखा हानायाव मोनामद्रानो मिन्थिदो? जि गिला नोंनि खि हासु दैमानि उन्दुनांदों आङो बे सोरांनि थाखायनो नोमथेनि थाखायनो। माबारे मा जादु खालामदों नों गथ'आ? अशान्ति खालामजोब्बाय आंनि जिउखौ। दे आरो फैबाय नालाय फैबायसै आरो नाथाय नों सिन्था दाजा आं दंना। जि मोजां मोजां बाथ्राखौनो सिखायगोन आङो। नों आंनि खोथाखौ लागोन दाना साना? नै आं खिन्थानो दानिफ्रायनो सोलोंनानै लाखा। बे जि बुस्थु नांगौ देनां देरनानै मा नांगौ बिनानै ला मिन्थिदो? आरो माबा बुस्थुखौनो जुदि बिनानै मोना आरो मा खालामनांगौ नोङो मिन्थिबाय ना? नों माबा बिनायाव जुदि नोंनो होआबा ना हायाव उन्दुदो ओमफ्राय थिगसे थाबदो नोङो मिन्थिबाय? ओं साना ओं नोमा दैया गाज्रिबाबो मोजांबाबो खम अनखायो दा नोंखौ। बिखोना साना नोंथ' जाबाय नायल' जाल' सासेल' नङा होनब्ला? बेखायनो बिराद अख्रा जा नोङो मिन्थिदो? नों सिन्था दाजा दे गासिबो फोरोंगोन आङो मिन्थिबाय? जोंनि बर'सानि फिसासो र' नोंसिनि फिसाजोखौ मा खालामो आङो। आयौ बुहुमनि गासिबो गाज्रि आखुखौनो फोरोंजोबगोन दे आङो। बसे उन्दै मानसि गासिबो लाखागोनबो दे आरो। सोरां नों बिराद अनसै ना र' होमबालाय। बिमादैजों माथो रायलायगासिनोबा आंनाव मामि सना? ओइ सोरां जोंहा फिसाजोखौ मोजां मोजां बाथ्रा फोरोंदों आङो। बा नंगौना होमबा? जोंहा सनाखौ मोजां मोजां बुद्धि फोरोंदों आङो। देनाय होमबा खिन्थानाय मा मोजां बाथ्रा फोरोंदों आंबोथ' खोनासंना। नै सोरां नों बुंबाय थायोना जोंहा रानिखौ अननो बेखायनो आंबो अननो सोलोंदों आरो। दे बिदिनो अननो सोलोंनांगौ आरोना। औ देनां जोंहाबो गथ' जायोब्ला आंहाबोथ' एसे सोलोंखानांगोन ना। नाङा दे आरो आंनो। मा होनखो नोङो? आंहालाय आरो फिसाला दंखायोना जोंहा इलिसा मामिबोथ' दं। बाद दे आरो सोलोंनायनि खोथा। दाथ' फिसाला दंबाबो गैयै बायदिसो नङा होनबा? नोंनि खाथियावबो गैखाया दा माथो। सानसेबाबोथ' फैगोन ना नुगोन आरोलै सानसे। बेबा बबे रायजोआव दङ सोर मिन्थिनो। दंनायानोथ' बहा दं नोंसोरलाय? बिराद गोसोखांब्रा जुदि खेबसे नोंखौ लोगो मोननाय मोनबा। मोनथिगौना आंबो नोंजों आंखौ रागा जोंदों होननानै होमबाबोथ' ना नोंनि रागा जोंनाय रायजानायखौ जेबो साना आं। मा खालाम गोसो खालामबानो जाबायना बास खेबसेल' लोगो मोनथों आरो। बिदि सम माबा फैगोन ना फैयाथाय मोनथिला दे आरो। आयौ बोथोराबो जि मोजां नङा बा? अखायाबो एसे हागाहांबाय मोजाङानो जाबाय दे आरो। सान थुदो थांसै खोमा जोङो दाउबोथ' गोदानांगौ ना। दाउखौसो गोदा दाउगोन। आयौ माखौ सिन्था खालामदों नोंलाय? नोंनि बे नोमा थासान्दियाव
साला दाउखौल'थ' मानो गासैबो गोदाजोबनो हायो आङो खम दासां आंखौबो सना आइसो गिनाय सोदोबखौनो जुरिनि फिसाला जालायनानै बेफोरबायदि लाबोबाय नोङो हो लाजिनोसो ओंखारलायलांबाय आङो आबा सना नोंनि बेफोरबायदि रावखौ खोनानानै गिनाय होननायखौनो एसेबो मोजां मोना आङो मोनथिद' जे हुइना बा सना दासो जादों दा सना ओं गोथाव जानोसैलाय जोंहा हानायाथ' हायो सना नाथाय गोजान गोजानाव थांलाबायनाङा मिथिदो गिनांगौआथ' गिनांगौ गैखाया ना सना माथो बुलायनायखौथ' नों एक्सपार्ट खाना सना बेखौलाय आंनो फोरोंजोबखादों आंनि सनाखौलाय बिमा जेरै फिसायाबोथ' बिदिनो जानांगोन आरो मा दे थां सना आद' आंनि फिसा हौवायाबो मालाबानो नायै नायनो देरगुलायथारबायहाय मा देनांफोर बिहामजोखौनो साय मोनमारसिगोन आङो जानला मानला नङा आबा सना नोंनि बिहामजोखौबो मायाबो जानला मानला फसायनायाव गैखाया फाइनेलि सोरां नोंनि उन उन खारफानायखौ नागारबाय आङो दा नोंबो खुसि थादो आंबो खुसि दं आरोलै गावबागाव लाइफ दाथ' नों फ्रि जाबायना हगारना होबाय दे आङो आरोथ' मा नांजादों नोंहा न' आं जेरैखि थाया जेरावखि गैया जेखि खालामा साला अबभियासलि नोंथ' दायो मायानि उन उनानो खारफागोन मायाखौनो खुसि दोननायावनो बिजि जानानै थागोन न' मायाखौ मिनिहोनायाव आंखौथ' सानालै नों सोरां ना सानदों ना सानफेरदों आरोथ' गोनांथि गैयाना बयनिबो लाइफआनो फुरा जानो खायसे खायसेना बेबायदिनो आद्राबो जानानै थायो आरो जेरै आंथ' आरो साननानै लाखाबाय दा नाथ' नोंखौ नेगोन ना जोंनि जिउआव फैफिननायखौ बेनिफ्राय साबसिन आं आंनि जिउखौनो सोलायनानै लागोन नायलाय सोरां आरो नोंनि अनगालाय आं थाखाबाय दा माथो आंनि सनाजोंबा बेसेबांबा खुसि आङो मा बुंनो आरो रावनिबो दरखारानो गैखाया माथो आंनोलाय आंनि सानाबायानोबा बेसेबांबा खुसि होयो आंनो ओइ आब' न'आव फैनानैलाय माथो सिरि सिरि नोंलाय नङाथ' ओरैनो बेरायदों आरोना जोंहा सानाबाजों आंजों आया बहाथो ओमफ्राय राजायालाय माथो गैया ओइ लायथो बैखिजों थांदों दसे ससे थांनो होननानै दे थांसै दे ओं ओमफ्रायथ' गोसोफोरानो मोजांल' मोनखाबाय दा रानि न'आव फैफिननानै सिगाङावनो फैबानो जायोमोन ना आब' मानोथो एसे गोबाव खालामनाय मा खालामनो सना ओजों आंना हजों खामानियाबो गारबोथाव जायामोन न' आरोथ' जिउआव मायबा नङा मायबा मोनसे खालामाबा माबोरैथो जागौमोन आंनि सानाबानि जिउखौ आं माबोरै मा खालामगौमोन बेथ' आरो सारासो आंखौ गोबां मदद होबोबाय एकदम माने जोंनि नांगौ समावनो मदद होखादों आरोना बियो आरो आंखौल' साननानै मा जानो नों दं आइ दं नायनांगौना आंहा आरो जायनाव आं थादों आदै मादै बिसोरनि थाखायबो आंहा माबा मोनसे खालामखानांगौमोन दा नोंथ' आरो मिन्थिखायो न' बेवहाय आं मानो थाया ओमफ्राय आब' सोरांखौ मैया नानि आंनि सिगाङावबाथाय बे सासे हौवानि मुंखौबो दाला आरो बेखौबो रायखांनाङा आं बेवहाय बिनि थाखाय फैयाखै आंहा एसे खामानि दंमोन आरो नोंसोरखौबोथ' नुयिया गोबाव जाबाय न' नङा माने आब' बेबो माने सम सम फैयोमोन आरो नट इन्टारेस्टेड नानि बेनि खोथाखौबाथाय आं खोनासंनो बास्रायो आजां गाजां हौवा बेलाय जायखि जेरैखि थादला आं बिनि खबरबो खोनासंनो बास्रायो गेजेर गेजेर फैसाबो होफैयोमोन बियो नाथाय आं नाजावखाया भेरि गुड मानोथो नाजानांगौ जाखो नोंबो थानायावलाय आं आब' बे नायाबा जों मा थांनानै थानो हाया नामा गावखौनो खोब हिर' सानदोलै बियो गोदोनि रागाफोरा दाबो थाङाखै आंनिया हौवा हिन्जाव सानैखौबो हाथायसो अरजाबनानै दंखायो दे आङो गोसोथ' जायो मिन्थिबाय सैतान बायदि बिसोरनि थैखौ लोंजोबनो आं जेरैबायदि अबस्था बेबो आंखौ खालामदोंमोन सिगां समाव मिन्थिदो
नायनाय दिनै बिनि सांग्रिमा हिन्जावानो सासे गथ'नि बिमाबो जाबावबायसो औलै आब' मानसियानो धैर्य होननायानो गैया दा जानांगौ बेफोरनि थाखायनो हिन्जाव लाबोदोंमोन खोमालै ने मा मिथिबावनो आरो बे मावजि बुन्दाखौलाय